खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं इउएन एकाडेमि बरपेटा रडनि फरायसालिखौ सिफायनायनि खैसार खालामदों नामा? बर' मिडियामनिफ्राय गिबि टप 10 मासि आवग्रिनो हानाय गंसेल' इउएन एकाडेमि बरपेटा रडनि फरायसालिखौ सिफायनायनि खैसार खालामदों। मख'नो गोनांदि बे फरायसालिनिनो फोरोंगिरि स्टाफ जयैनो खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो दि बे इउएन एकाडेमि फरायसालियाव एडमिसन लानाङा होनना फरायसानि जोथोनगिरिफोरखौ बुंदों होनना फोरमायदों। बेनिनो बे फरायसालिनि मावख'नि हाया सरखारनि होनना अजद दैखांदों माखासे अफिसारफोरा होनना फोरमायदों। बिथांमोनहा बुंबावोदि एसएमसिनि बादिब्ला बे फरायसालिनि हाया रावनिबो नङा होनना फोरमायदों। लोगोसे बुंबावोदि एसएमसिजों सावरायना प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायोमोन, नाथाय जों बे फरायसालिखौ फोथैनो सानाखै होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायबावो। गंसे मावख'आव बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ हरखाबै नायगिदिंहैदों। मख'नो गोनांदि चिरांनि बिजनि बर' बाजाराव थानाय बिअ मावख'आव हरखाब नायगिदिंहैदों सीएम प्रमद बर'आ। बिअ बिबानगिरिनि मावख'आव नुनो मोनैखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरिया गोजोननाय गैयै फोरमायदों। दासिमबो साख्रि आवलाफोरनि गेजेराव ओरैनो दान बान्था आजावनाया सोलिगासिनो दं नामा होनना सन्देह जादों। थामथि रादाबाव दं बाक्सा जिल्ला बरमा हालामनि सासे फोरोंगिरिया ओनसोल नाङैनो गोग्गानाय लाबोदों। इं 1995 मायथाइनिफ्रायनो फोरोंगिरि महरै खामानि मावबोनाय बरमानि आलागजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि बिबान लाना खोमसार बसुमतारिया बे बोसोरनि इन्डियान एडुकेसन एवार्ड 2023 खौ मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिथाङा दासिमाव गांसेनि बर' रावनि बिजाब सुजुनायजों लोगोसेनो बर' रावनि बड'सा हायनि रादाब सानसेयारि बड'लेण्ड इंखं पेपाराव खौरां लिरनायजों लोगोसेनो बायदि रोखोमनि समाजारि थासारिखौ लिरबोबाय थादों होनना मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसेनो असमिया पेपारनि असमिया खबर आरो असमिया प्रतिदिनाव लिरनाय खामानिखौ मावबोदों। 2003 मायथाइयाव आसाम सोरखारनिफ्राय थुनलाइयारि बान्था मोननाय खोमसार बसुमतारिनो बे बोसोराव राजस्थान हादरसा जयपुरनि हाइफेट्स मिडिया एन्ड प्रम'शन प्राइभेट लिमिटेडआ बे बोसोरनि इन्डियान एडुकेसन एवार्ड 2023 बान्थाखौ होनो थाखाय सायख'यो। ब्रैथि रादाबाव दं बर'ह एनडिएफबिफोरनि इयुनआ बबे लामाथिं आगान सुरगोन? रां रुफानि आंखालाव भुगिनांना क'क्राझार सहराव गला गला मागिनाय नुदों खौरां बिजोंनि गेजेरजों सानै बर'ह एनडिएफबिफोरखौ। मख'नो गोनांदि बर'ह एनडिएफबि क'क्राझार जिल्लानि जर्दानपुर गामिनि थागिबि समर बसुमतारि आरो सेरफांगुरि मैनागुरि गामिनि बिनुसार बसुमतारिया नागालेण्डनि खरगाव नुजाहैनो थाखाय दखानफोराव रां मागिनाय नुनो मोन्दों। बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि एक्स.NDFB हिसाबै जों गोबां हमजानायबो जादों आरो क'क्राझारावबो दं केसआ आरो डिमापुर नागालेण्डआवबो दं आरो दासिमबो हियारिं जागासिनो दं। लोगोसे हमजानाय समावबो बोसोरसे एनआइसि लाना थानांदों होनना फोरमायो। लोगोसे हमजानाय समाव नखरनि धोन सम्पथिफोरखौसो फानना बेल लाना फैनांदों होनना बुङो। बिथांमोनहा बुंबावदों दि जोंनि आथिंआ बायना दंजोबो, बेराफारसेथिं रिहेबिलिटेसनखौबो मोनाखै होननानैबो बुङो खौरांगिरिफोरनि सिगाङाव। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।